माबाखौ बिपिएफखौ धन्यबाद होनांगोन जे बिटिसि एकर्डनि जिथु जारिमिनखौ फोथांना लाखिनायनि थाखाय एकर्ड डे सेलिब्रेसन खालामदों। नाथाय दिनैनि दिनाव जोंनि बर'नि सोमावसारनाय बड'लेण्ड सोमावसारनाया मोनथाम एकर्ड जादों बिएससि बिटिसि आरो बिटिआर। खारन बिटिसि जानाय सुक्ति जानायनि उनाव बिएससिआ जोबदों, दाबो बिटिआर जानायनि उनाव बिटिसिआ जोबदों आरो बेखौ जुदि मानिना लानो हायाबा बिथांमोननि खोथा। माने बेवलानि लखेन्दरनि गोथै देहाखौ लाना गिदिंबाय थानाय बायदि जागोन आरो बिथांमोना दिनैनि दिनाव बिटिआरआव इउपिपिएलनि अनगायै रायजो राजाफोरा बेलेग राजखान्थि हान्जाखौ मिन्थिनाया प्लास माने हाग्रामानि जिथु बिकल्प हिसाबैनो बिपिएफनि बिकल्प हिसाबैनो इउपिपिएलखौ बिटिआरबासि रायजो राजाफोरा बजबनानै लादों। बे हिसाबै जेसेबांखिनि थांनाय समावहा बिपिएफआ जिखि गोरोन्थि मावदों बे गोरोन्थिखौ नायनानै गोबां दैदेनगिरिफ्रा दिनै एकमात्र इउपिपिएल प्रमद बर'नि दैदेननाय बे हान्जानि प्रति मोनसे आस्था लानानै जेसेबां मोजां दैदेनगिरिफोरा दिनै इउपिपिएलआव फैदों आरो बेखायनो जोंबो बरायदों आरो जों आसा खालामदों दिनैनि दिनाव हाग्रामाहाथ' रावबो गैला। हाग्रामा जाय बिपिएफ होननानै बुंब्ला जायफोरखौ लानानै बिपिएफमोन बिसोरनि दैदेनगिरिफोरा दिनै गासिबो साफा साफा माने बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव फैदों, बबेबा गुबुन पार्टियाव थांदों। खारन बयहाबो राजनितिक मोनसे भबिसत थायो दुरदृष्टा, बेखौ नायनानै हाग्रामानि बिपिएफनि प्रति जेबो दुरदृष्टा दिनै नुहुराखै, बेनिखायनो गासैबो ओंखारजोबबोबाय आरो बे हाग्रामानि खोब मा होनना बुङो बेखौ हारसायै बा तुलुङा मन्तब्य ना मा होनना बुङो, सासे इसिबां गिदिर पार्टिनि सासे आफादगिरिया बेबादि बाराद्राय रायजोखौ मिसलिड खालामनाय बाथ्रा बुंनाया बे मोजां जायाखै। खारन बेयो रायजोखौ मिसलिड खालामनाय मोनसे भाषा। बबे पलिटिक्सआव डिपुटेसनाव हरलायनाय बेलाय बे मा राव बेलाय? बे जाबाय हाग्रामानि खोब मोनसे गुसेब सिन्थाधारानि खोथा आरो बेयो। बे गथ' गोरलैफोर गेलेनायनि भाव, उन्दै गथ'फोरा माने गेलेनायनि मोनसे रावावहा बुंनाय जादों आरो बेयो। बे हाग्रामानि बे गुसेब सिन्थाधाराखौ फोरमायनाय जादों आरो बेजों आरो माबाखौ बिपिएफखौ धन्यबाद होनांगोन जे बिटिसि एकर्डनि जिथु जारिमिनखौ फोथांना लाखिनायनि थाखाय एकर्ड डे सेलिब्रेसन खालामदों। नाथाय दिनैनि दिनाव जोंनि बर'नि सोमावसारनाय बड'लेण्ड सोमावसारनाया मोनथाम एकर्ड जादों बिएससि बिटिसि आरो बिटिआर। खारन बिटिसि जानाय सुक्ति जानायनि उनाव बिएससिआ जोबदों, दाबो बिटिआर जानायनि उनाव बिटिसिआ जोबदों आरो बेखौ जुदि मानिना लानो हायाबा बिथांमोननि खोथा। माने बेवलानि लखेन्दरनि गोथै देहाखौ लाना गिदिंबाय थानाय बायदि जागोन आरो बिथांमोना दिनैनि दिनाव। साननैसो सिगाङाव खोनादों जोंनि उदालगुरि जिल्लायाव मोननै गिदिर मोनसे धोरोमनि मोनसे जथुम्मा जादोंमोन। बे जथुम्मायाव बियो गाव जुदि नंगुबैब्ला मानसिब्ला बिथाङा बुंनांगौमोन मानसि समाजाव सान्थि नांगौ, खौसेथि नांगौ, अनलायनांगौ। नाथाय बे मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रिनि मोनसे धर्म माबायावहाय आफादाव फैनानै आंनो भट हो, आंनो भट होब्ला आंखौ सरकाराव फैयोब्ला नोंथांमोननो गासैखौबो मावना होगोन होननानै भट केम्पिं खालामनाया, इलेक्सन केम्पिं खालामनाया बेसेबां निकृष्ट, बेसेबां लाजिथावना। बे जोंनि समाजखौ सिमफायनायनिसो मोनसे आखल। खारन बिथाङा बेखिनि बाथ्रा बुंनानै जोंनि समाजखौ सिमफायनायनि मोनसे माबा जादों। खारन धर्म अनुष्ठानाव बेयाव राजनितिजों जेबो लोब्बा गैया। धर्म अनुष्ठानानोसै। बेहाय बिपिएफबो थानो हागौ, बिजेपिबो थानो हागौ, कंग्रेसबो थानो हागौ, इउपिपिएलबो थानो हागौ। बे मेलाव फैनानै बियो मानसि समाजनि मोजांनि थाखायसो खोथा बुंनांगौमोन, नाथाय मानसि जोबस्रांनायनिसो बाथ्रा बुंफैदों। आरो बेबादि दैदेनगिरिया जुदि जोंनि समाजाव थायोब्ला जोंनि समाजा भबिसत खाना जोबस्रांलांगोन, बेखौनो जों फोरमायो आरो इउपिपिएलखौथ' सोंखारिखागोन। जेराव एक्सन थायो बेयाव रिएक्सन थाखायो। दिनै इउपिपिएलआ गोबां रायजो राजानि देशनि थाखाय खामानि मावदों। बेखौ नुनानै बिरोधि दला गावसोरा जोबस्रांसिगोनखाय इउपिपिएलनि सायावहा गोबां नंनाय नङि माने ब्लेम होनानै बाथ्रा बुंनायखौ जों नुदों आरो बेजों बिथांमोना देरहाया। खारन सैथोआ सैथो। दिनै प्रमद बर'आ जिखिनि खामानि मावदों, जोंनि ओनसोल, जोंनि जायगा, जोंनि हारि जौगानायनि जेसेबां थांखि लानानै खामानि मावदों, बेबादि थांखिखौ कुनु मोनसे पलिटिकेल पार्टि, कुनु मोनसे दला कुनु दिनाव मावफेराखै। आरो बेखौनो नुनानै गावसोरा जोबस्रांसिगोनखायनो बिथांमोना बेबायदि बाथ्राखौ जेब्लाबो बुंबाय थायो आरो बेखौ जों सानना लानो हायो। अदालगुरियाव फैगोन 2025नि जिथु सेप्तेम्बर मासाव इलेक्सन जागोन होनना बुंदों। बे इलेक्सननि थाखाय जों बिराद मोनसे प्रिपारेसनाव दङ। जों थांनाय बाराव जोंनि दल, जोंनि माबाया स्टेडिया एसेबां थिग नङामोन, तथापि जों मोनबायाव मोनथाम देरहादों। खिन्थु एबाराव जोंहा गासैबो दङ। बुथ लेभेलनिफ्राय आरम्भ खालामनाय एकदम गासैबो माने जोंनि दलनि जिखिनि स्ट्राक्चार बेयो बिराद मजबुत। आरो बेहाय जों बिनि प्रमानखौ मोननो थांनाय एमपि इलेक्सनाव
आरो बे हिसाबै जोंनि बे जितु सेप्तेम्बर अक्ट'बराव इलेक्सन जागोन बेयाव जों गोरलैयै देरहानायनि थाखाय जों मोनबायाव जोङो मोनबाखौनो आसा खालामदों मोनबा देरहाब्लाबो जों मोनब्रैया एखेबारे सिउर होननानै जों सानना लानो हायो खारन जोंखौ दिनैनि दिनाव जोङो खम नङा आरो बेखौनो नुनानै दिनै बिपिएफआनो जाबा गुबुन दोलोफोरा बिराद मोनसे माबायाव दङ जोंनि सायावहा गाज्रि मोननाय दङ बे बिथांमोननि बे मोननाया मोनखागोन खारन बिथांमोना फैगोन दिनावहा जोबस्रांसिगोन जेबो थानाय नंला बे नोजोरखौ नायनानै बिथांमोना गिनाय दङ आरो सिक्स पावारफोरखौ आसाम गभर्नमेन्टआ लांफिनबाय होननानै बुंगासिनो बे बाथ्राखौथ' जों बिराद मिनियो सिक्स सिडिउलनि पावारखौ आसाम सरकारा लांबाय होनना बुंनाय बे बाथ्राखौ हाग्रामा पार्टियाल' बुङो खारन दिनै सिक्स सिडिउलनि खुनु मोनसे पावार फांसनखौ स्टेट गभर्नमेन्टआव रिटार्न जानाय जों नुवाखै आरो लांनो हाया बे खुनु भारतनि संबिधानाव गैया सिक्स सिडिउलनि पावारखौ खिन्थु दिनै प्रमद बर'खौ जों धन्यबाद होनांगोन थांनाय 17 बोसोराव हाग्रामाया सिक्स सिडिउल होननानै स्टेट गभर्नमेन्टनि खुनु मिनिस्टार खुनु एमएलएआ जोंनि ओनसोलाव डेभेलपमेन्ट खामानि मावनो हायाखैमोन नाथाय दिनैनि दिनाव प्रमद बर'आ दिनै सिक्स सिडिउल एरियायाव सेन्ट्रेलनि मिनिस्टार लाबोनानै सेन्ट्रेल फान्ड मोननो हादों जों दिनै बिटिआर ओनसोलाव बेनि गोबां उदाहरन दङ स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टजों माने माबानानै जिथु आन्दारस्टेन्डिंआव थानानै दिनै गोबां स्टेट गभर्नमेन्टनि जिखिनि फान्ड जायफोर फान्डखौ जों दिनै गोरलैयै मोननो हादों नाथाय हाग्रामानि बे 17 बोसोराव मोनसेबो सिन गैया माने उदाहरन गैया नैबे स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय मोननाय होननानै बुंनायनि माबा गैया खिन्थु दिनै प्रमद बर'आ हाजार हाजार माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय सेन्ट्रेल फान्ड स्टेट फान्डखौ लाबोनानै बेयाव खामानि मावबाय थानायखौसो जों नुनो मोन्दों आरो बेजों जोंनि ओनसोलाव गोबां मोनसे जौगानायखौ जों नुनो मोन्दों आरो